नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै शेयार आरो लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअआव जायफोर गोदानै हाबफैदों बिसोरो माने सापर्ट खालामलायदो आरो गावजों गाव अननानै। गिबियावनो नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव जासिहरलायबाय आंनि भिडिअनि गेजेरजों। आङो दा बहा दङ नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। नायनो फैदों जोङो कफि बागान मैगं बागान बिराद दङ, नोंथांमोना नायफालांबाय थादो। नायलाय एसे गुवारानो बागाना। र' आं खोन्थानि। नायनो फैबाय बैग्रि बागान सब गिदिर गिदिर थायखादों। नायलाय नोंथांमोना ओरै गस खाथायाव आरो बैग्रि बागान, बैथिं कफि बागान दं। बैग्रि बागान नायफैदों जोङो, बैग्रि बागान नायग्राफ्रा नै जि थायदों आरो नायनाय जा गिदिर गिदिर दंखायो। फिथाइया मोनाखै दाबो गोथाङानो। बे गासैबो बैग्रि बागानजोब। ओमफ्राय ओरैजाय स्ट्रबेरि गायदों लाइन मोनथाम, माने लाइन मोनसेयावनो मोननैखा। ओमफ्राय बैथिं आलु बागान, ओमफ्राय बैथिंजायबो गायदों स्ट्रबेरिखौ। ओरै गासिबो आलुजोब। ओमफ्राय नै कफि बागाना नायदो लोगोफोर, ओरैबायदि बरिया जाखादों। आयौ आलुआनो बैथिंबो दङ माथो ना? मावनानै जायोबा मा मोनजायो मा मोनजाया। आयौ नै नोंथांमोना नुदोंना नै लावआ जौ गिदिर नुखादोंथ' नै। जोङो दा कफि बागान नायनो फैदों। कफि बागान भिडिअ खालामबाबो खालामफिनलायलायनांगौ जायोबा आं एसे हाबनोसै ओरै दहायनिसिम। ओइ बिराद मोजां जाखादों दे नै कफिया लोगोफोर, नायलायनाय बिराद मोजां जादों। ओमफ्राय हनै मोसौ हाबनो नागिरबाय खोमा, बै बेराजोंनो हाबनो हायाथाय। ओमफ्राय नै ओरैजाय आलु बागान मोजांखा, ओरैबायदि मोजां जाखादों मैगङा। मा होनो गसखाथा फैनानै आवलागुरि गामियाव आरो माने जोंनि लोगोनि बिदा जायो होनदों खोमा ना। ओमफ्राय जों कफि बागान नायफैदों, जि मोजांखा। आलुखौ खेबसे खेबसे भाजाबो जायो, आरामनो गोथाव जाथारो आलु बिजौआबो। नैबे गोबोरखि हासार थानायावनो आराम जायो आरो। नायलाय लोगोफोर ओरैबायदि मोजां जाखादों आरो कफिया, गोसोम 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 गोसोमनो एकदम पियरथारसै आरोखि बियो। मोसौ गोबोरखिजों गायनाय। आवलागुरियाव लांफै सोरनोबा नांगौबा, ओरैबायदि मोजांखा। बिगोमानि नामा जाहैदों सोलोंथाइ नार्जारि ना। लांफै लोगोफोर सोरनोबा नांगौबा। नैबो दङ मटर बारि, बुम बुम मटर। स्ट्रबेरियाबो जागोनथ', मोजां थायखायो स्ट्रबेरि बागानाबो। लाफा मुथासे खाबाय दाना, लाफा मुथासे खाना हरनो नागिरदोंनो। दे नाहरलाय बाजै ओरैसे एसे नाहर खोमालाय। लाजियोनोहाय लोगोफोर, देलायलायनाङा। बिदि नंखालायबावदों नामा? मटराबो जि मोजां थायगोन। ओइ खेबसे लांफैबावगोन दे थाइबा, मैगं लांनो फैगोन। बिसोर फैनो नागिरा, दाबो आं लेंनायखायसो फैखादों। गामिनि मैगंफ्रा गोथाव जायो दे। मा जायो ललितानि? बिनानाव ए साहा पानि लोंनानै मैगं लाफा मुथासे लालायबावबाय। सोरबा लायोमोनबा आंखौ बे गामियाव फैखागौमोन। दाउफ्राबो जि स्र' स्र'खा। ओरै गामिजों हाबलांफिनबाय। ओमफ्राय दा नैबेजों खारख्लायलांनोसै जोङो। ओरै सेर सेर लामा दं आरो बिजों थाबायगासिनो दङ जोङो। बै माबाया नायनाय दस्रा जायगानि बादि नुलायथारदों। गोजा गोजा दुब्लि, औ माबाया बिफाङा जा मोजां ओंखारदों।
नालाय बिफां बारिखौथ' मोजां नुदों बैयाव फट' खेबनो माने आङो भिडिअ'सो खालामदों ओइ माबादि लामाजों फैदोंथाय जोङो लागाय जोंग्रा बाजोबखाबायदां आंनियाव एबार ना दंखायोबो खोमाहाय ना मोनगोनबो खोमा जा स्राय स्राय बोहैखादों दैया नै नै जि मोजां बोहैदों दैया ओरैबायदि बबे हाग्रा जिं थाबायगासिनो दङ नै लोगोफोर जोङो नायलाय ओरैबायदि बै हाग्राखौसो जि मोजां नुहुरखादों लाखायाखै आं बिसोरखौ दायबो नाङो लाजाया बिसोरखौ लाजाया बै माखासे मानसिखौ भिडिअ'आव लायोबा दाय नाङो लोगोफोर दाना बिदिखौ होननायखौबो होफाबा दा दाय जाबावगोन खम जारला बिसोरजों एफा मोजां जायगायाव फैनायखौनो ओइ नैबे गोबोरखिखौ खननानै लानो नामाथाय नै जा साइजखा बाग्लासो गोबोरखिफ्राबो मोजां दंथारो रोङामोनथ' लोगोफोर बिदिबा जोङो दा दुब्लि बारस'नायावनो भिडिअ'खौ दोनथ'नोसै आङो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो अननानै जोङो दा दुब्लि बारस'नानैसो मेन सर'गायावहाय माने रिक्साफोर टट'फोर मोनहैयो खोमा माबाहैनोसै जों गाखोहैनोसै माने जों क'क्राझाराव थांफिनगोन नालाय बे गामियावसो बेरायफैदोंमोन नालाय जोङो सुइटार लाखादों जोङो सानावनो फैदोंमोन बिदिब्ला आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन दे अननानै सापर्ट खालामदो बाय बाय बिदिबा ओरैबायदि हाग्रा गेजेर थाबायगासिनो दङ जोङो ओरैबो हाग्रा जोबनाय लोगोफोर नै गामियाव बेरायनो होननानै गामि बेरायफैदों नालाय गालांबाय आंखौ नुहुरबावला हनै हारसिं फेदेर रायलायबाय थायो होननानै गालांबाय आंखौ ओरैबायदि हाग्रा फैनानै जोङो ओरैहाय दुब्लिबारि मोनसिगोन आरो बैनो मेन लामा ओमफ्राय नै दा ओरैबायदि दुब्लि नाराबारिजों थाबायगासिनो दङ जोङो